Ayo गोलैजोबनायखौ सिबनानै खुथुमबाय नै जोंहा खारबायसै नै एसे नङाब्रा बुरजासै हेलो एवरीवन नोंथांमोनखौ मिस्टार बड' डिउसलाव बयखौबो बरायहरबाय आङो नै खैजिबा भिडिअ हानो नागिरलायबाय माने दहाय फुङावसो नुदों आरो आं थाइजौ दङ ओमफ्राय बै नैबे दंफांबो मोननैसो दं आरो फिसा फिसा माने दाख्लै एसे जानानै एसे गोथाव मोननायखाय दिनै हानसैलाय आरो माने खामानि थांदोंमोन दहाय फुङाव माने दहाय फुङाव हाननाय जायासै दा नै मोनाबिलियाव एसे थाबनो गदो आरो खामानिया दिनै दा उरां फारां मोननायखाय दा खैजिबा लाबायनोसै हाननानै एवनानै जालाबायनोसै नोंथांमोना नुलांबाय थागोन नायफालांबाय थादो दिनैनि ब्लग भिडिअखौ ayo gubu jumpai saya mama gubu lah pasti लोगोफोर खैजिबा बिदि हाननायानो माने दालायखौनो हाख्लायनो हायासै माने हाफुलाबायनायसो जाजोब्बाय नै मोननायालाय लाम मोनबाय आरो हायावबो दहाय खावसे गोलैबाय प्लास्टिक बनो मावनायाव नै लाम दङ नै दंनायालाय नै ini juma खालामबा ओंखारबाय बुरजा जासिगोन जमा खालामबाथाय जमा खालामसै फैद' नै बे दैयाव आराम सोनसै जमा खालामनानै थ्रोबनो नै गाइस लोगोफोर एसे मोनसाबाय नै खैजिबा बिदिखौ आरो हानबावगौ र' ओरै फिसा फिसा माबा हाननांगौलै बेजों समान समान मोननैसो मोनबानो थोबाय मेरला ओइ नै मालाय दाउआसो मोनजाजोब्बाय फार्स्ट गोलैनायाव प्लास्टिक होयिनि सिगां गोलैग्रोनाया ए दाउआसो देरहाथारबाय नै ओरैजा मोननैसो हाननि र' आयदा एवथुबाय मानि अरजोब्बाय केमेराखौ एखिया ओरै लागायनोसैलाय आरो ayo गोलैजोबनायखौ सिबनानै खुथुमबाय नै जोंहा खारबायसै नै हुथुमदो जाबाय दे दाउआ जाथोंसै लोगोफोर नैबेयाव लाम मोनसाबसिगोन दै एसे गोगोम फैनाय बायदि मोनदां बिलाइ गोरानावनो लाम फैदों बायदि मोनदां नै बेयावबो हानिफ्राय खननाया एसे मोनसाबबाय नै नैखौ दा साफा खालामसै गारनोसै उफ देन्जार हरबाय खिन्थु नुदों दादि ओइ दादि बिदिया गोमो जालायलायदों ओइ दादिलाय ओइ मा खालामदों नै खैजोबदों दादि नोंखौ नुदों जोंसा मैथा गालानो खोथोजों खोथो नै एबार खेबसे आरो एसे बुरजायैनो मोनसाबबाय नै केमेरा नुदोंना नुवाखैथाय नुदों बेखौ साफा आराम खालामसै एसे नङाब्रा बुरजासै साफा खालामसै आरो
सालिनो लालै गोलैनाय डेन्जार खस्थ'यै हानबायलै खैजिमा बिदैखौ साफा खालामनांगौ खस्थ'थार एकदम बिमाफ्रानो बालाबायो नै इजों समान मोनबाय आरो एसे मोनसाबबाय माने एसे बुरजायानो मोनसाबबाय आरो दा इनो हरनोसै आं एसे एनै साफा खालामबावनांगौ आरो बिमा माफा मानै दङ इनि जाथि जुथिया ना दोनैदो नै रनसाय साफा खालामलाय दांनाय नायलाय आयौ बै जामानोखौ ओरैनो सिगिनायानो ओइ आजान दांहोलाय एसे रनसायाथ' डेन्जार गिखाबाय आरो दोनैदो दा एवनायावसो देखायनोसै आं लोगोफोर गाइस दा एवनायाव नुलायसिगोनलाय आरो नोंथांमोना दा एसे दुगैस्रना लानोसै आंबो एकदम खैजिमाफ्रा माबायाव हरबायलै उसुबिदा जायगाफोरावसो हरखायो जोंनालाय खैजिमा बिदैखौ एवखांबाय नामालाय एवनायखौसो भिडिअ खालामस्लाबनो हायासै जासिगोन नामा आंलाय एवमारबाय नै खोस्लियाव एसे सिथाबलायना दङ दख'ना माखो बोरै माथो जोगोनार बिजौसो एवखांमारबाय नै बरियानो दासो गरम माने एवनायखौ साफायस्लाबनो हायासै एवखांबाय आरो गाइस लोगोफोर माने आं भिडिअखौ इडिट खालामबाय थादोंमोन दहाय खैजिमा हाननाय बाहागोखौनो मोननैसो जानायग्रोथारनोसै आं लोगोफोर एसेनो मोननैसो माने एसे आरो मोननैसोबाथ' खमद्राय जायोना एसे बुरजायैनो जागोन आरो आखाइजों खेबखांजानाय गोथाव खैसिम मोनजाबावाखैसो बिमाया माफा मानैल' थादोंना साफा खालामजोबनाय जाखादों जानोसै ओंखामजों एसे ओंखाम जानायखौबो एसे देखायनोसै आं गासै लोगोफोर एसेल' जायाबालाय जायोलै बे खोस्लिसेयानो दे ओंखामाबो खुदो ओमफ्राय ओंख्रियालाय मा ओंख्रि संखो नै ओंख्रिया जाना लोगोफोर माबासो जोगोनार बिजौसो भाजा एवनाय माने ओमफ्राय नैबे सारायावनो एवदोंमोन आरो एवखांनानै बेयाव खांना दोनथ'बाय ओमफ्राय खैजिमा बिदै एवबाय आरो खैजिमा बिदैजों ओंखामजों एसे जानायथारनोसैला जानानै एसे देखायनोसै आरो मबाइल हमबाय थायोबा आखाइ रुमायलै एसे जानानै देखायनोसै ओंखामजों जोगोनार बिजौ जाहैबाय लगायबाय बेखौ जाबाय खैजिमा बिदै नांला आं एसे खैजिमा बिदै जानायखौ देखायबाय नै जानायखौ खमनसो देखायबाय गासिबो एसेसो लोगोफोर दिनैनि ब्लग भिडिअ आं ओंखाम जाबाय थानोसै खैजिमा बिदैजों जोगोनार बिजौ ओंख्रिजों बारा गोबाव हमबाय थानाया आखायाबो रुमायो ओंखाम जानायाव गोसोबायदि मोजाङै जानो जाया माने केमेरा स्क्रिनफोर लगायनानै जाबा जाजायोमोन आरो होनबाबो देखायबाय थाला आं भिडिअआबो गोलावद्राय जागोन ना एसे जानानै देखायबाय बेनोसै आरो बिदिबा नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन नोंथांमोनाव जाय जायना गोदान नटिफिकेसन थांदों नोंथांमोना साबस्क्राइब खालामना होदो ओमफ्राय लाइक खालामदो कमेन्ट खालामदो शेयार खालामना होदो हाजासे ओंखाम जानानै बुंनायानो जालायलाङासै नांथालायलांसै बिदिबा नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन बाय बाय दै लोंनायखौ खेमसे देखायनोसै आरो